नायनोसै जोंहा ना बाबु खोमसिसो जायो हेलौ होन खुलुमबाय नै शनि मन्दिराव फुजा जादों जों खुलुमनो होननानै बाबुआबो नायनो लुगैयो नालाय ओंखायनो लाना ओंखारबोदों आं नै दसे खुलुमना फैसै गुड मर्निं होनदो बादों रायज्लायनो बादों रायज्लायनो बादों रायज्लायनो बादों हेलौ होनदो दे हेलौ खुलुमबाय होनदो दे हेलौ खुलुमबाय बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय बाबुजों जोंहा सान्दुं सायदों ना बाबु बाबा बुजिदों हागाखौ गाननो रोङा ना बिसोरो बेनो गुजुबाय थादों फुङाव बांसिन गुजुयो बाबु बाबा फाखोनाखौ मोनामसुदों बिबे खालामो ना मालाबा आरो मबाइलाव नुफेराखै दे बियो मबाइलाव नायफेरनो मोनाखै जोंसो नुयो बबेबा ओमफ्राय बिफाया नुलायनाङा माने बिदिनो खालामखायोना सोरबा सोरबि मालाबा खेलायनानै गरम बोथोरफोराव बांसिन जायो नुयोना मालाबा नुदों खोमा बियो बेखौ गोसोआव लादों दानिया आंखौ फाखोनाखौ मोनामसु होननानै खालामदों नों सोरखौ नुवा बाबु बाबाखौ नुदों सोरखौ खालामा बाबाया खालामदोंमोन सोरखौ फाखोनाखौ मोनामसु होनो बाबायानो बाबाखौ होयो नामा बाबा पांकांकं होनो पांकांकं फाखोनाखौ होननाय होनो आयु आखाइखौ हाबा मामिया आइदि होनगोन माथो बा माजों बाबुनो ओंखाम खुरना होनो माजों ओंखाम दौनो बाबुनो थैगौगोनथ' आरो बाबा स्कुलाव थांसिगोन ना जिरायनो स्कुलाव थांसिगोन ना बाबुआ हो थाङा लेखा फराया नोङो माथो खालामगोन लेखा फरायबा हो लेखा फरायबा मा खालामगोन रायलायो नामा ओरैनो लेखा फरायबासो लोगो मोनगोन लेखा फरायबासो लोगोफोर मेरला मोनगोन स्कुलाव सोरजों दोनलांजागोन बाबुआ मामिजों माजों थांगोन माजों थांगोन हो माजों थांगोन बासजों थांगोन दे बासजों थांनो लुगैदों नङा बासाव नों हारसिं गाखोना थांनो हाया दा एसे देरबावनांगौ मिथिबाय एसे देरबावबासो गाखोनानै थांनो हागोन हारसिङै देरबाय दे होमबालाय देरबायना नै मेगनाव माबा दं दे दलर जिरायनाय गाहायाव नोंखौसो हेलौ खुलुमबाय होनदों हारसिंनो माबा नोंखौसो लांदों मा होनखोमोन बेबा बिदिसो होननाय जाबाय दे होनबावलाय मा होनामोन देलाय आबौआ थांबायथ' होनना खोन्थाबाय थांथोंलै आबौआ जाम्बासोनो मानो गारखो जिखौ लायनो है गाव जागोन मा दौलाबायो मुलि जानो लुगैथारदों
हाबलांजानो गिदिर हाबलांजागोन जाहानबा गोदै बाबा मुलिया गोदै थाबायना थाङाबा सानैजों दाउ बेदर थाङो दे थाबायना थांबाथाय मोनसे जागोन दे मा जागोन थाबायना थांबानो थागोन मा जागोन थाबायना थांबा थांबानांगोन आबौआ अबाव थांदों बाबु आबौआ आब्ला बाक्सायाव बाक्सायाव सोर दङ बाक्सायाव आबौ बाक्सायाव मा दङ जोंनि मा दं आबौ दङ न' दङ बाक्सायाव न' गोदान दङ हाय दाबो न' गोदान थांसिगोन आं दुगैनोसै बाय बाय बाबु बाय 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 बायथ' दे आङो बेरायहैनोसै दे नों बाबाजों था मानो आंसो दा बेदर जानो फैगोन आंसो बेरायगोन आंसो बेरायगोन थांसैलै थांसां बाय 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 बेनि फन गाबदों नोंनिया आलु अलकबि दाउ ओमफ्राय दालि ओंख्रि न'नि दुन्दियाखौ खानो फैबाय दिनै फार्स्ट टाइम खानो नागिरदों खाबाय मेरला खिन्थु आं खानाय जायाखैमोन आरो ओंखाम संबाय थानायावनो बाबा मोना बिसोर बाहेरायाव थाबाय थानाय जायोना गावसोरनो खानानै नै दुन्दिया होननानै हरो लाफा दाङा बुथुवा बुथुवाखौ दाख्लै जोंहा न'आव खनसे जाखांबाय ओमफ्राय दाख्लै खनसे इस्रानो हरदों आरो ओमफ्राय नै दाङायाबो गोरलै गोरलै गोजा गोजा ओमफ्राय लाफा एसे दङ ओमफ्राय दुन्दिया खानोसै आं नोंथांमोन भिडिअआ दिनैनिया बेखिनियानो जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय